फाइनालि लोगोफोरनो जोंना गुगल एक्सेन्सआ सफैबाय। सफैनो जोंनो 18 दिन लाबाय। दाखालि जों बिसिनांगौ बेजों गासै बिसिनांगौलै ने। Thank you so much लोगोफोर। सालायजाया गारि दां। गिदिंफिननांसिगोन लामायानो गैलालै गिदिंफिननांबासो लोगोफोर दा लामायानो लामायानो एकदमबारे गाज्रिथार नालाय Sujata kujer. जोङो नै लोगोफोर फैयै फैयै फियननि न'आव मोनफैयो। लायनो थांबाय जों। एकदम लामा गाज्रि ना जा गोजाननिफ्राय फैनांबायना जोङो। नाव बारलायना फैनांबाय आरो जोङो माबायावसो माइरंसो लायनो थांदोंमोन नालाय दाखालिनो नोंथांमोना जोंनि भिडिअ नुखादोंआनो। जों दाखालि थांदोंमोन बेलेग जायगायावसो दङमोन। दिनै फैयै फैयै फैनायाव जेब्ला नाव मोनो अब्ला फन खालामनानै सोंहरनायाव खिथाहरबाय आरो सफैबाय होननानै। दा जोङो लांनो फैबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोरनि जोंना गुगल एक्सेन्स पिना नै बेनो सफैबाय। बेनो आरो नै सफैबाय जोंना। लोगोफोर जोङो गुगल एक्सेन्स पिनखौ लाबाय। लानानै ओंखारबाय आरो दा थांनोसै। थांनानै दा न'आवहाय आनबक्सिं खालामना खिथानोसै नोंथांमोननो। थ' बिदिब्ला जों न'आव थांनोसै। फाइनालि लोगोफोरनो जोंना गुगल एक्सेन्सआ सफैबाय। बेखौ जोङो दा कानेक्ट खालामसिगोन आरो मबाइलाव लिंक खालामसिगोन। बेखौ जोङो आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै। दा बयबो रायजो राजाफ्रानो दंखायो नै। जोंनि आइबो दङ, बाबाबो दं, ओरै गासिबो दंजोबो नै थारुन सायदों मालाय। आंबो दंबावोसो नायफैदों आयंआ मालाय। नायफैनो जोंना फिना लोगोफोर बहुत दिननिफ्रायनो जोङो नेबाय थाबाय आरो बे सफैनो जोंनो 18 दिन लाबाय। दाखालि आगस्टनि 1 थारिखआवनो मेल फैदोंमोन जोंनाव। मेल फैनानै दिनै 18 थारिख दिनै सफैबाय आरो। दा जोङो बेखौ आनबक्सिं खालामना खिथानोसै। सासे माने फार्स्ट इउटुबार बा गोदान इउटुबारनाव बेफोरबायदि सफैबा बिराद खुसि जायो आरोना। दा जोंनि गोसोआवबो बिराद खुसि जाबाय। जोंहा मानो होनोब्ला गोदान नालाय जोंनि चेनेलाबो दा गोदान चेनेलखाय जोंबो बे सफैनाय लोगो लोगो बिराद खुसि मोनबाय आरो। दा बेखौ माबायाबानो फैसाया हाबा नालाय। दा बेखौ मोननायनि उनाव फैसाया हाबगोन आरो। दा जोंहा गोसोखौ बिराद खुसि मोनदों आरो बिदि इउटुब चेनेल खुलिनानै बिदि सफैनायखाय बिराद खुसि मोनदों।
दिनैहाय बे सफैबाय नालाय खुसि मोनबाय आरो बिरादनो दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरदो नोंथांमोना सोर सोरफोरना इउटिउब चेनेलफोराव बिदि मनेटाइज जानाय बिदि सफैखो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोना माबायदि एक्साइटेड इउटिउबाव भिडिअ खालामनो ब्लग भिडिअ बानायनाय एबा कभार भिडिअ बानायनायफोर नोंथांमोना माबायदि एक्साइटेड दं नोंथांमोनाबो कमेन्ट खालामहरदो आंहाबो सिगांनिफ्रायनो गोबां एक्साइटेड खामोन आरो दा बे सफैबाय बे सफैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो दा नै आं बेखौ बिसिनानै देखायनोसै नै बेजों बिसिनांगौ नै बेजों बिसिनोसै दे आं दा बिसिबाय नै लासै बिसिनांगौलै ने जिगोनलै लासै बिसिथारनांगौ दा बिसिबाय नै सिंनिखौ हानहरनोसै र' aja naik video nebisnya आं बिसिबाय नै नै नाम्बारा बेनो आरो नै नाम्बारा पिन नाम्बारा जोंना बेनो नै जोंना गोरोङा नायलायबावबाय मालाय सफैनायखाय बिराद खुसि मोनबाय नै गावहाथ' भिडिअफोर बानायनो होनबा रागा जोङोमोन दा बे सफैनायखौ नुनायखाय बिराद खुसि जाबाय आरो खुसि जादों दा हा खुसि जादोंना जायाखै बिराद खुसि जाबायनो Sujata बेनो नै नाम्बारा जों बेखौ दायो गुगोल एक्सेन्सआव थांनानै बेखौ पिनखौ साबमिट खालामहैसै थ' लोगोफोर बिदिब्ला गोबाव खालामालासिनो बे पिनखौ साबमिट खालामहैनोसै दा नोंथांमोना भिडिअआव थालांबाय थादो आं बेखौ साबमिट खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो गुगोल एक्सेन्सआव बेखौ बे पिनखौ माबोरै साबमिट खालामो बेखौ आं नोंथांमोननो साबमिट खालामना खिथानोसै दा नै आङो आंनि गुगोल एक्सेन्स पिनाव हाबफैबाय आं दा बावहाय भेरिफाइ खालामसिगोन नैबावनो बाव 6था नाम्बार बिनायाव आं बे 6था नाम्बारखौ दा जोंनाव बे गुगोल एक्सेन्स पिन मोननायखौ आं बावहाय साबमिट खालामनोसै आरो आंनि पिना जाबाय नै बाव खेबथामल' होखादों खेबथामनि माबायाव खालामनो हाया आरो नोङो मोजां नायनानै खालामनांगौ आरो बेखौ साबमिट खालामनाया दा आंनिखौ आं मोजां नायखाबाय आङो दा साबमिट खालामनोसै आरो दसे टाइम लागोन साबमिट खालामनायाव थ' लोगोफोर आंनिया कमप्लिट जाबाय नै आङो दा बेखौ कमप्लिट खालामनो हाबाय दा आं साबमिट खालामबाय बेखौ कमप्लिट जाबाय आरो आंनिया फाइनालि लोगोफोर जोङो बेखौ साबमिट खालामखांबाय गुगोल एक्सेन्स पिनखौ जोंना कमप्लिट जाबाय आरो दा मोनसे दंबावो जोंना एकाउन्ट नाम्बार एड खालामनांगौ जों एकाउन्टखौ दानो एड खालामथ'वा एसे उनाव एड खालामनोसै जोङो एकाउन्टखौ मानो होनबा जों सुइफ्ट क'डखौ लायबावनांगौ दङ सुइफ्ट क'डखौ बेंकआव थांनानै जोङो लायग्रोबावनांगौ आरो बिनि उनावसो जोङो बेंकखौ एड खालामनो हागोन जों बेंकखौ दानो एड खालामथ'ला थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर जोङो गुगोल एक्सेन्सखौ मोनबाय जोंहा गोबां खुसि मोनबाय आरो दा गुगोल एक्सेन्सखौ मोननानै बे गुगोल एक्सेन्स पिननि थाखाय आं बिराद गोबाव माबा नांबाय आरो नेनांगौ जाबाय 18 दिन नेनांबाय आं बे गुगोल एक्सेन्स पिनखौ मोननो थाखाय जोंनि चेनेला मनेटाइज जानानै बारा गोबाव जाखायाखै जानायालाय मनेटाइज जानानै बिदिनो मास मोनसे जाबाय आरो मास मोनसेनि गेजेरावनो जोङो गुगोल एक्सेन्स पिनखौबो मोननो हाबाय आरो थ' नोंथांमोननि सापर्टजोंसो जोङो बेखौ मोननो हादों बिदिनो जोंजों लोगोसे सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जोंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय जोंजों लोगोसे बिदिनो थालांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै
भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होदो आरो गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।